उसके बाद नेक्स्ट टाइम और एक बार आया था। क्या देखा था? आदमी है यहाँ पे। हम लोग का कैमरा पिकनिक सोलिनानै दङ नै अफ सिजन खोथायानो गैया माथो ने मानसियानो गोजाथो नै गारियानो गोजा पिकनिकानो सोलिगासिनो माथो इयावथ' मानसियानो दङ माथो बगामाथि मा बुंनो अफ सिजन दिनै 6th 7th June 2025 थेवब्लाबो नै बगामाथिखौ नाय बहुद मानसि दङ आरो दासिमबो जुन अफ सिजन जाखो मा जाखो मानसिनि आंखाल गैया आरो नेयाव जागासिनो दङ दानि मानसिफोरा पिकनिक जागासिनो दङ नायना ला नेयाव खनसे नै गारि सारि लाना फैनानै जागासिनो दङ मानसिफोरा दा वाटारफल सेल्फि लागासिनो बिथिङावलाय नै बगामाथि वाव वाटार फ्लाइं बिराद मोजां दैया नै मानसिफोर बगामाथियाव नै बेबायदि सिजनाव मानसि गैया बायदि सानदों नायनानै लाबानो जाबाय नै वाव मानसिफोरानो गोजासिनो बिराद दैनि वाटार Let's move. Where are you going? Đây à, có chẳng ăn đã, đúng chứ? Picnic ăn chưa đi ra xin nước mặt lý nào? Ra xem bơ. नायदो लोगोफोर दिनै तारिखआ 7 जुन 2025 साननो हागौ नोंथांमोना बगामाथियाव माने जानुवारि फेब्रुवारि बा नभेम्बर डिसेम्बरनि अनगायै माने रावबो गैया होननानै खिन्थु ओरैबायदि माने अफ सिजनानो जा माबायानो जा माने ओरैबायदि मानसि जायो बेयाव माने दासिमबो पिकनिक बेयाव माने मानसिनि अभाब गैया नायनो हाखाला दैयालाय फायखागोन ना दै दैज्लां बोथोरालाय बिन्दास दुगैगासिनो इयाव फेमिलिबो फैदो ने फेमिलि बहुत फेमिलि दं Ketla ya? Jajib. Oi sir, jual lagi? Kalau moro foto mari aja. Ini mau sih kuler? Sama tu.
नायदोलै बा जुननि दिनै 7 जुन 2025 थेवब्लाबो जे बेबायदि मानसि नै गारिजों गारि बाइकार्सफोर नायोया आद्रा मानसि आरो भितराव माबि थांदों पात्ता गैया दैसाफोराव दुगैगासिनो अबस्थाया थांजोब्बाय बिसोरो दिनै बैथिंलाय महालागै थाङो बिसोरलाय ससिलासो थांनो एकदम पिकनिक बायदि जादों जे सिजोना रायसानिफ्राय नाहरनो फैलाय नै संगासिनो दोङो पिकनिकानोथ' जाहैबायना बे जानुवारि नभेम्बरफोराव डिसेम्बरफोराव जानाय बायदियानो जाहैबाय ब्रेक नांथारमोन आजा बेटा आजा जिब लाइना दोंना गैला हैला oh my god दुगैनोलाय हामगोन ओइ नै बर्डआ हागोन ना उथिनोसिम दोनलासिम थांला नैनिफ्राय थांला हालालै फैसा बिदो फैसा गेस लाखिनाया oh my god जिप लाइन नै बगामाथि जिप लाइन नायदो लोगोफोर सिजोनाव नि जिप साफारि जायो आरो बे बेलखौ लिनानै एयाव होनानै ओरै थांबाबो जाबाय माथो हागोन बेलाल' नाङा नङा वा आइया सोरै थागोन आइ फैफिनबाय आइ नै दैनियालाय मा थांखो आइ नै इयाव थाइजोब्बाय oh my god बे रम सानफेराखैमोन आं अफ सिजोनावबो जे थां मानसि फैयो बगामाथियाव हाग्रा गोजा हनै आयु हाग्रा गोजा ओरैबायदि दै वाटार oh my god look guys